आंनि मुङा लेम्बाव गामिया 1 नं मइन्द्रपुर दा ओरैबायदि उसुबिदा जाबाय बेमार आजार जाना होनांगौ जाना होबाय आं हा हु फानजोबनांबाय मोसौ जा दं बेखौ फाननांबाय नायबाबो आं हानाय जायाखिसै बेसे गोबावनिफ्राय लोमजाया लोमजानायाथ' बोसोरसेनि बारबायानो बेमार जानायाबो गोबावसै आंबो सिगाङावहाय दस्रायाव थांनानै थाहैनाय जाबाय बेनि सिगांनिफ्रायनो नायनो मोनब्ला माबायदि जागौमोनथाय ओरैनो मा बेमार जादों बेमाराथ' गिदिरैनो जाबाय केन्सारखौनो बुंबाय दा सिगाङावहायथ' फिसासोमोन जाहैबाय ओमफ्राय दा मोनग्लुंलाजोबबाय बबे हस्पिटालाव लाङामोन मैया बे क'क्राझार माबायाव लांदोंमोन मा सिभिल हस्पिटालाव लांदोंमोन दा बिसोरो बुंबाय जोङो अपारेसन खालामना हरदो सार होनदोंमोन जोङो दा हाब बेहायथ' जों खालामनो हाया नोंसोर डाइरेक्ट गुवाहाटियाव लानानै थांनो हागोन आं लेखा लिरना हरगोन बांद्राय फैसा थांनाय नङा होनदोंमोन आरोखि दा जोंहा गैया उफायानो जों बोरै लांनो होनना बुंबाय आङो दा रायजो राजा बि टि आर सरकारखौ मा खावलायगोन दा बेखौ आङो अनसुंथाइ एसे हरब्ला हामगौ लुबैदों बे आरोखि आंनि लुबैनाया बेनो जाहाथे बेरामिखौ सिकित्सा खालामलांनो थाखाय जाहाथे मोजाङै मोजां दोननो हायो आङो आंनि हिन्जावखौ आङो 1 नं मइन्द्रपुरनि गामिनि जानानै नैबे बिगथै आदै लेम्बावनि न'खराव जे मोनसे अलखद बा निदान गोग्लैनाय बेखौ जों नुबोदों 1 बोसोरनि सिगांहाय जाबोदों बिथांनि अनसुलि बिसि गायदे बसुमतारीनि देहायाव एबा हथात ब्रेस्टआव आरोना बेवहाय केन्सार जादों दा बिथाङा नायबोदों हा हु फानबाय मोसौ मोसा फानबाय दा बिथाङा नायबाबो अहाबाय जेन'बा दा बेखौनो बिथाङा आसा खालामदों दानि बे गोदान बि टि आर सरकार गभर्नमेन्टनिफ्राय बिथाङा अनसुंथाइ लुबैदों आरो लोगोसे बि टि आर बाखि रायजो राजाफोरनिफ्राय आं बेखौनो अनुरद गामिनि जानानै जाहाथे जोंनि बि टि आरनि रायजो राजाफ्रा जाहाथे बिथांनो जा हायो डनेट खालामो जाहाथे बिथांनि अनसुलि बिसि गायदे बसुमतारीया गोग्गो देहा मोनफिननो हायो बेखौनो आङो बा नैबे मइन्द्रपुरनि गामि जानानै आङो अनुरद खालामबाय